सामसि आइना खाथियावलाय मा मोनबाय थाखो दिनै डेटियाव थांनायाव ना अमा राजाया माबा होनहरलायबाय नोंखौ मा बुंनो आरो हाबां दिनैबा आंखौ अमा राजाया डेटियाव लांनानै आंखौ बासिना हरसोबाय मा बासिलायखो बेलाय थास' खुगा अमा राजायालाय माबाहाय डेटियाव थांनो होननानै अमा राजाजों आंजों ओंखारखालायबायमोन इनिफ्राय अमा राजायाबो बाइक स्टार्ट खालामहां जानायावनो बा दिनै माथो देलायलाय दख'ना गानना फैलायदोंलाय आंबो देलायलाय गामसा गानना फैनायमोनब्ला मोजां जागौमोन दे जाबाय दे ओमफ्राय ओरैबायदि दाफबजोबनानै फैदोंलाय आयौ गोबोरखि मैदा आथा मानसिनि खिखौबो दाफबना फैनांगौमोन ना है मा बुङो अमा राजा देलायग्रा कम्पानिफोरानो मानसिनि खिजों दासिमबो बुस्थुफोर दिहुनाखै होमबालाय जोंलाय बोरैथो फोननांगौ जाखो हाबाब देलायनो थाखायनो मानसिनि खिजों बानायनायबाबो फोनबावगोन आयौ नोंसोर सिख्ला मानसिफोरजों मा जाबावगोनलै नोंसोर बायदि सिख्लाफोरा देलायग्रा बेसाद गैयामोनब्ला बुरैनानै थागौमोन खायसेयानो मिथिबाय आसलि सेहेराफोरखौथ' खिन्थिनो नोंसोराव दमानो गैया देलायनायनि अनगा जों सेंग्राफोरासो दाखुरि एकदमबारे आसलि महरफोरखौ खिन्थालाबायना लासै बेनिखायनो सिख्लाफोरजों फसन जाजाया सिंगेल होननानै फेसबुकआव गाख्रावबाय थानांगौ जायो जों सेंग्राफोरा साला फोथाय खेबसेयाव सिख्लाफोर गावबा गावनि आसलि महर दोनखुमाग्राफोर दाबायदियाव आंनाव ओरैबायदि मोनसे गोहो थानांगौमोनलै देलायग्रा कम्पानिखौनो बन्द' खालामजोबना होगौमोनलां माबायदि देलायनानै दुगि खिन्थियोमोन नोंसोर बायदि सिख्लाफोरा सेंग्राफोरनि सिगाङाव नायथारगौमोनलां आरो नोंसोर बायदि सिख्लाफोरजोंलाय सोरहानो खायदा बोराय बाहायगौमोन गावनि मोखांखौ मोजां खिन्थिनो नङा होमबा सारायनि खिथुखौ सेन्दाय नोंसोरो मुसुगुराव फोनगौमोन मिथिबाय अब्लाबो नोंसोरखौ फाइन लागौमोन फाइन जायनो देलायो बेखौनो चालान दानगौमोन हे अमा राजा मानो बिदि नोङो थुदेना बेरायनो थांनोसै दे गाखोदो वाव वाट ए समायना हे आं लाजियोहाय मा आं समायना नङा बा दाउब' बायदि गोजौ भिन्दि बायदि स्लिम फिगार जि फोरोंग्रा दान्दानि बायदि खानाय वावलै वाव नो मा होननानै बुंदों अमा राजा मा मेगन सादों नामा मालायखौ बाख्नायनायखौ नुनानै गावनि गार्लफ्रेन्डानो गावनि खाथियाव दं मालाय सिख्लाखौसो नोजोर होनानै वाव जागासिनो जेराव समायना नुयो जायखौ समायना नुखायो बिनिथिं मेगननि नोजोरा एसेबाबो थांखायो मिथिबाय बे सिख्लायालाय बोरैथो समायना जालायखो हा बे सिख्लायाबोथ' देलायना फैदोंना बेबोथ' मेकआप लागायनानै फैदों अके बारु थाइबानि लारु मानिबाय आं सिख्लाया मेकआप लागायनानै फैदों खिन्थु खानायखौथ' मेकआप लागायनो हायाना खानायाथ' बेना नेचारेलि मिथिंगायारि एकदमबारे पियरखा बिनि खानाया मिथिबाय उइकबो लगायबावाखै बे सिख्लाया बेसेबां समायना बिनि खानाया नोंना थंबो बे खायलें मेगिथां माथां होमबालाय अमा राजा आंनि खानायखौनो एवना जाया मानो मेगि साननानै दिनैनिफ्राय मेगि जाथिनायखौनो जाला आङो खायलें खुलें बुस्थुखौनो जाला मुगैखासिगोन आङो होमबानोथ' मानोथो बासिनांगौ आंखौ खानाय गोलाव जानांगौब्रा खानाय गोलाव सिख्लाखौसो मोजां नुयोलां बिदि बासिनोसो आंखौ लिंहरदोंमोन अमा राजा सैथो खोथाखौ बुंनो माखौ बासिनाय नुलायखोब्रा बाबाया नोंजों बेरायहैनो बेफोरबायदि बखि थानानै थांलाबा आं बेरायनो नोंजों दरखार गैयालै थाङो दाङा फुस्लायला नेम गैयालै बेयाव आच्छा बिदिसो होनदों बे अमा राजाया गोसो थोनाय सिगाङावबा खानाय दं गैया बेफोरखौ नायखायासै दासो गोसो थोखांनानै दासो बासिनो रोंबाय बियो बेसे खस्थ' खानाय गोलाव लाखिनांगौआबो आयौ जों खानायखौ थंब्रै लाखिनो होननानै लाखियो आरो जेनेबा जोंसो मिथिगौ खानायखौ जों मानो गोलाव लाखिनो हाया जोंसो मिथिगौ बिदि दुखु दाहाखौ आयौ बिसोर सेंग्रा जाथियालाय मा मिथिनोसै औहाय आंनाबो नारजि बुदा आंखौ खानायखौनो हानो होआ आरो आंना खानायानो लावनो रोङा बेनो दहाय जारलाया खानायानो लावनो रोङाबालाय बोरैथो गोलाव लालायखो जों मालाय खायसेना भायग' मोजां खानाय गोलाव सबनाबो बेबायदि भायग' थायो जानो खानाय मोनो जानो हो खानायानो ओरैबायदि गैजा रोङा बेसे दुखु जायो आंहाबा आंनिख्रुइ बांसिन महात्मा गान्धीनो खानायासो बांसिन खोमा आयौ मा बुंबावनो ओरैबायदि थख्लि जाबोगासिनो सानफा एफा जिबायदि गयो आयौ खानजुङाबो बुंफबजोबखायो खानाय गनाया औहाय आंनाबो खावै जासोगारो माखासे सावलुन सेंग्राफ्रा बुङो खानाय गुसुं सिख्लाफोरखौ नायनो सुखुवा जों मालाय गुसुं लानो होननानै लायो खानायानो लावजायाबालाय माथो खालामनो हो बिबार बारनानै होयो गावनानै होयो खावफै जानानै होगोन मा जानानै होगोन गबाय थागोन बे गबाय थानायावलाय सोर फाग्ला फाग्लि बे दोंनैसोखौलाय लिं गोलाव लानो औहाय बे गोबा खानायफोरखौ गोलाव लाखिबाबो ना जि गाज्रि नुयोहाय मा औहाय इनिफ्राय गावसोरानो बासिफिनसिगोन खानायानो गोबा बेखौनो गोलाव लिं लादों गरायनि बाबायासो बांसिन रोजा बांसिन गोलाव होनबावगोन ओमफ्राय जोंफोरासो बेसे खस्थ' जानांदों खानायनि थाखायनो खानाय लावजाया गबाय थायो सानफा एफा बिसोरलाय मा मिथिनोसै आंथ' खानाय गबाय थाबा दुखुजोंनो ओंखाम ओंख्रि जानो बालायलायो
मालाबा बांद्राय खानाय गनाय मोनबाथाय केन्सारसो जाबाय दांहाय नंलायलाङोहाय आङो इसोरनियावनो दाजाथोंहाय थेवबो खानाया मालाय आंनाबो गवा नङा गयो गबायानो थायो बेखौनो अमा राजाया आंखौ जि बासिबाय बादो बे अमा राजाखौसो खुगायानो थास' गोनांसो नालाय ओंखायनो माननानै मा बुंगोन मा मागोन जाबाय थायो